Dia orang kata orang mula. Finally Shillong sampai guys. Finally Shillong ai pala. Wow, mana lagi kita kan foto ni nak kili. Nah foto nak kan. Langs phone deh. Guys, आं नोंसोरनो मोनसे खोथा बुंनो आरोना जोंनि बे आसामावहा जुलाइ नि बिराद गरम बन्द गासिनो आरो गरमाव खिन्थु दा याव ओरैबायदि माने 12 मास माने माबायानो गैयालै याव गरमानो गैया माने गरम बन्दआनो गैया याव आं बेखौनो सानो आरोना स्कुलफोरखौ बोरै गरम बन्द होयो जोंनियाथ' गरम होननानै गरम बन्द होयोना बाट यावहा आसाम बे मेघालयाफ्राव थान्दा एरियायावहा माबायदि माने माबा होयो गरम बन्द होयो आं बेखौनो मिथिला माने हेलौ गाइस गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनाय थाबाय जों दायो थांनोसै शिलं जों ओंखारबाय दायो गुवाहाटीनिफ्राय शिलंआव थांनो नै बिथांनि रुमाव दङ जोङो दायो गलटबनो जानानै दं बेसारा फुङावनो सिखारनांदों नालाय फार्स्ट टाइम जों दायो थांनोसै गस्ला गाननोसै हाफपेन्ट पार्टी आरो आंबो हाफपेन्ट थ' बिदिबा लोगो मोनसे गारियाव डाइरेक्ट गुवाहाटी खानापारा सफैबाय जों गुवाहाटी खानापारानिफ्राय जों दायो थांसै गारिजों नै जा गारिया मायाव दङ बेखौ वाव गाखोदो गारियानो बुक खालामनाया डाइरेक्ट मेघालय जों दायो थांगासिनो मेघालय भाई हिरो लाग्रा सच में ओरै नाय खनसे मिनि जय नै मेघालय थांनांगौ जों मेघालय थांनो आगोलाव चेकिं जागोन आरोना इयावहा मा होनो बेखौ आधार कार्ड नायगोन आधार कार्ड भटार कार्ड नों माने फरायदोंना फरायाखै नों मा मावो बेखौ सोंबावगोनसै इयाव मानो थाखाय इयाव रेडि गाजा नै कार्ड देखायदों gila lawan kasih karena yang nih tuh जों दायो मेघालय मोनहांनि खाथिनि मोनसे हटेलाव सा लोंनो नागिरदों आरोना जों दा सिखारनानै फैदों नालाय दैल'सो लोंदों जों दा सा लोंनोसै नैबे जिया धाबायाव निमकि जेबो जायाखैमोन लोङाखैमोन जों दायो सा लोंबाय आरोना आंखौ मिनिदों बिसोरो खोन्थायो नामा थाखानि गोलैबाय नै गलटा गोलैबाय दे Government of Meghalaya. Wow, no, you see no office in Meghalaya ni. Wow, Borea place. Itu police bazaar center point. Itu center bazaar. Shillong. Hey, itu Siwan matanya ke? Masih ada matanya Shillong ni ke? Iya. Oh, I love Shillong. No, Shillong. Meghalaya. So we finally Simawan nuakan nurugan nani. No, wow, view na view. Gauri bhat kha jodi local thali. Ha. Etu khabi te belokot na khabi. बहुत टेस्टी बने निकी. Ha. Tamani ki tate khabi ki tate goru mangso sanso nobonai de. Hindu manus hobe. Oh, iya dar na. Nole belokot mixer niki. Mix belokot. Ei baito tate ja potte khai lo. ঠিক হ'ব দিয়া পুরা জয় হৈ গল আৰু একৰ মতে দিল নেকি সবে ফাইনালি শিলংआव দङ শিলং र देखायनि I love Shillong आयानो गैया माथो लाभ शिलं फाइनाली शिलं सफैबाय गाइस फाइनाली शिलं आइपालो वाव Umar Icon
आं जाबाय बयलार रायख' नै जोंना आब'नि अननायाव दावराव दायो जों जानो नागिरदों ब्रेकफास्ट अरे मिनदों जा दुकानदारबो मिनिदों दुकाननि अननायाव आमाक फ्री दिसे हम लोग को फ्री दिया है ना फ्री माने लोगो सिनायनायखानाय होनदों आरो जों दा शिलं माबायावनो दं आरो ना मेन जायगाखौथ' मिथिला नामखौ मा होनना बुङो वाव लन्डन ब्रिज वाव मा बुंनो आरो जों माहा दं वाव जों थांगासिनो दायो वाटारफलाव हाजोआव बेरायनो थांनो नागिरदों हाजो वाटारफलबो दं नों जास्ट ओरैनो बेरायनो फैदो आरोना दसे ओमफ्राय जों थांगोन गाबोन सेरापन्जि गाबोनसो बेरायगोन सेरापन्जि दा जों ओरैनो खाथियावनो बेरायनो थांनो नागिरदों ओइथिं नहीं अभी बना के भी दिया देखो पका का इतना अच्छा से वाव ओए मोजां दे उल्टा पुल्टा नायलाबाय नङा गोलैगोन नै वाव वाव ओइ अरे मोबाइल को थोड़ा पॉकेट में रखो गिर गया था गुड़िया बना को गुड़िया को भाई मैंने ये बोला था ना गुड़िया गीला देखो इधर नहीं वाव चला Yeah! Waterfall! Finally! Woo! Yes! Whoa! Finally! Tuguybaय जों बे मोनसे वाटारफलाव आरो नेक्स्ट वाटारफल वाटारफलनिफ्राय रिटार्न थांसै जों ड्रेस गानबाय माने दुगैनानै पुरा ड्रेस जों गानफिनजोब्बाय ड्रेस चेन्ज पुरा ड्रेस चेन्ज जाबाय माने गाहायावसो ओरैबायदि मोजां मोनो जों थाङाखै गाहायाव गाइस भिउ नाय भिउ आब'नि फिसाला क्या खा रहा है तुम क्या खाता है क्या पुरा ब्रेड शिलंआव दं नै Abon rumah dah siखानो रोङाखैमोन गाइस जों दायो ओंखारबाय आब' लाहानि न'निफ्राय आब' गुमैला न'निफ्राय सेरापन्जि थांनो थाखाय सेरापन्जि ओ बाय बेब्रा नै आब'याव दं इ क्वार्टार गोजा आर्मिफोरनि जिलामदों मोखां मुसुवाखै नामा जोंना गारिया दोहै नोङो फैना दंफैयो अरे गो सेरापन्जि मेरा भी वो गला खराब हो गया थांगासिनो दं दायो आर्मि केम्पनिफ्राय सेरापन्जि माने जों आब' लाहानाव मैयानो सफैदों ओमफ्राय मैयायो ससे भिडिअ बानायबाय ओमफ्राय माने मैया आंना चार्जआनो जोबना होबाय आरोना चार्ज जोबना होनानै आं आब' लाहानाव एसेबां भिडिअ बानायनो हायासै चार्जना दा डाइरेक्ट सिखारनानै फैबाय आरोना नोंसोरनो मोजाङै डिटेल्सै दायो खोन्थानो हागोन आं नायलां ओमफ्राय दा सेरापन्जिनि ओरैबायदि हिट भिउ ना मा बुंनो आरो नै बेयो जाबाय फुटबल ग्राउन्ड बेयाव माबाया फैदोंमोननो मामोनलाय बर'नि एक्टरा बेयाव फैदों होननाया सिद्धार्थ बर' फैदोंमोन पुरा बेरायबाय आरोना ओमफ्राय आरो बेरायबावनो दंबावो दा मोना आरो थिगसे बेरायनोसै जों दा सेरापन्जि थांगासिनो नालाय पुरा माने दुगैनो मानो इन्जय खालामनो ट्रेक्टरखौ नाय ट्रेक्टर माबायदि बनायदों ना ओमफ्राय ट्रेक्टरा गारि बायदि गारि बायदिसो नै ट्रेक्टरानो मा भिउ होनगोन नोंखौलाय
Oh ini barna kamu kembali no? Ini suicide माबाया Suicide mana mulai? Suicide action. Parking besar lainnya parking 50 40 30. Wow, guys. View ko naik view ko, oरैबायदि hit मोजां मा होनना बुङो आरो नै नाबो सरा नै सरा माधा सात सिं खासि जायगा माने इयो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो इन्जय खालामदो नोंथांमोनाबो नायदो जायगाफोरखौ आरो खोन्थादो माबायदि कमेन्टआव माबायदि नांदों आरोना जायगाफोरखौ नायनानै माबायदि नांदों वाव जोंहा एनि टाइम बेरायग्रा लोगोफ्रा नै सानैयानो आरोना केमेरायाव एक नम्बर ये क्या है ये जगह ये सेवन सिस्टर है माय गॉड जों सेवन सिस्टार सफैबाय माने नामा Wow, seven sister guys. Finally seven sister. Guys, boy Bangladesh arna boy. Pura Bangladesh. Malah bimaजों रायलायदों भिडिअ कलाव बेखौसो बुङो लाइफ इज दिस होनदो घूमो फिरो मस्ती करो लाइफ 1 मिनट का है 1 सेकंड का है 1 मिली सेकंड का है 1 सेकंड में भी मर सकता है इसलिए एंजॉय करो घूमो फिरो नै जा गियाना एक्सट्रा मोनलायसिगोनलै फट' लाना होनायनि बेखौ फट' लाना होदों दायनो एक्सट्रा होगोन आरोना नायबाय थानो मबाइला साइलेन्टआवसो दङ ना गियान एक्सट्रा भी गियाना सिरिजों गोसो लाना होदों आरोना खोन्थायाखै जोंनो नै मालाय हिन्जावनो फट' जाबायगासिनो नै मा जालावलालै आखाइ नुजादों एक बार हंस दो ना इधर में देख के व्लॉग बना रहे हो क्या आपका यूट्यूब चैनल है क्या नाम है जिसोया डी ब्लॉग हाँ जिसोया डी ब्लॉग जिसोया डी ब्लॉग इंस्टा भी आपका मैं सब्सक्राइब कर दूंगी आप लोग भी असम से है क्या हाँ हम बुको से है बुको माथिलिं बुको बुको किधर में है बुको मादिया क'क्राझार होनदों नामा क'क्राझार मा जायगानि दा क'क्राझारनिखा टाउननिनो बोरायालै बर' लोगो मोनलायदों होनदों आरो सेभेन सिस्टारा बावसो मैयानो फैदों वाव सेभेन सिस्टाराव बर' लोगो नुदोंसो बोरै नुहुरखो होनबाय थादों बेबायदिसो गाइस जों दायो सेभेन सिस्टारावहा मेगि जानो नागिरदों बे प्लेटसेयावनो होयो 20 टाका बेसेबां 20 टाका लायनो 50 टाका प्लेटसे मेगियावनो 50 टाका आरो नैबे जोंथिं 10 टाकाया 15 टाका आरो जास्ट थाइबाल' बारा इयो ओमफ्राय नैबे जा थालिर होनदोंना बे थालिरा 20 टाका मोनसेयानो 20 टाका इयो मा बुंनो आरोना बेफोरखौसो बुंगोन दामि जायगा सुबायदो नायनोसै नै जा मादैमोना क'क्राझारनिफ्राय फैदों गोजान मोजां नुनाय नुयि आदा नोंसोर क'क्राझारनि दा औ क'क्राझारनि दुरबिनजों नायनो नागिरदों बांलादेश आरो बे मा होनो बेखौ सेभेन सिस्टार जुमबो खालामनो हायो बेयावहा जुम सिस्टेम दं बैयाव गिदिर बैयाव नाहरसै आं बांलादेशखौ दा ओरैजाय थादों वाव
बे सेभेन सिस्टारनिफ्राय जों थांनोसै दायो बेलेग मोनसे जायगायाव बेलेग मोनसे वाटारफलाव जों दा दुगैनो होनना बुंदों दा लोगोफ्रा दा दुगैनोथ' हागोन ना खुनु गेरेन्टि गैया गोजां गासिबो लोगोफोरखौ मैया दुगैना लानानै लोंनाथ' हाबबायानो बै सिङाव गुफा दं आरो ना गुफा बे गुफा सिङाव जों दायो थांगोन आरो ना गुफा पुरा माने हाजोखौनो दानख'नानै लामा बनायनायलै बे सिङाव वाव मा केफ इयो माउसमाइ केफ वेलकाम टु सोलायो नामा इयाव बेलाय इन्ट्रि माथो औ इसनि माबा ट्रेडिसनेल ड्रेसबो मोनो ट्रेडिसनेल ड्रेस गानदों माथो नो UPI only cash only नो no cash लागोन only cash मौसमाइ हाजो दन्दरा सफैबाय जों मा दन्दर बियो हैट फैलाथ' जाके देखेगा एक बार लाइफ में ट्राई करना है वाह दुनियाव गैया आंथ' मोनामो मोदाय थायो नामा इधर में जो गुंडो आ रहा है ना वो भूत का है आराम से चलो जों बे थाबायबाय थानाय समावनो ओइ गियान जों बे थाबायबाय थानाय समावनो बे बायना होबाय आरो गुफाया मा जागोन बायदि गुफाया बायना होबा वाव फाइनेलि ओंखारबाय लोगोफ्रा दाबो ओंखाराखै नै माबायदि दन्दर सिङाव हाबना दं नै जोंनि सिगां थाबायनाय सिख्लाफोरबा इसोरमोन आरोना ट्रेडिसनेल ड्रेस मोनगोन इसोरनि मामोन इयो मा होनो बे ड्रेस खासि मा ड्रेस होनो ड्रेसखौ नाय वाव हम भी लगाएगा ये ड्रेस वाव मा होनोलै इखो जायगा आं फरायनो रोङाखैलै नङा फट' फरायनो रोङाखै आङो लाइन्स फरायदों जों दायो दंफैयो मेघालयनि लाइन्सफोर आरोना ओरैबायदि मोजां नैबे टिकेट काउन्टार ओमफ्राय गार्डोन पार्किं खालामबाय दा हाबनोसै जोङो थ' दानो फट' लानोसै नामा नै दाहाय लागोन टयलेट लेडिस टेडिस सब दंजोबो जिउआव दंनाय मानि दा वाटारफलाव थांगासिनो जों वाव way to the bottom of the waterfall के भागोर लागले निकी भाइटी बेफोरसो दा वाटारफला नै वाव हा दोमैल' मा थाखाय इयो मा वाटारफलनो नामफोरखौथ' जेबो मिथिखाया लाइन सां बोरैबासो Warning surrender, don't swim in the deep water. Wow! So bye. No. Wow! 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 Yeah! Very enjoy! Life is this! Dumela! Gian thublo! No, homlai! Ang thubli ni! Ang thublo na! Waldi orang kau tahu lah mula.
जों दा बिनिफ्राय थांसै माने दुगैनानै फैनानै उथिबाय आरो ना थांसै जों दायो बेलेग मोनसे जायगायाव बिराद मोजां जायगालै गाइस नोंसोरबो फै आरो ना गाइस आं नोंसोरनो मोनसे खोथा बुंनो आरो ना जोंनि बे आसामावहा दा जुलाइनि बिराद गरम बन्द होगासिनो आरो गरमाव खिन्थु दा बेयाव ओरैबायदि माने 12 मास माने माबायानो गैयालै इयाव गरमानो गैया माने गरम बन्दआनो गैया इयाव आं बेखौनो सानो आरो ना स्कुलफोरखौ बोरै गरम बन्द होयो जोंनियाथ' गरम होननानै गरम बन्द होयोना बाट इयावहा आसाम बे मेघालयाफ्राव थान्दा एरियायावहा माबायदि माने माबा होयो गरम बन्द होयो आं बेखौनो मिथिला माने बेखौ दा सोरनाबा सोंबासो मिथिसिगोन गाइस बे वाटारफलाव दुगैनानै ना नै दोलाबायलै आसुगुरफोराबो खेला जाजोब्बाय माने दा जों फुरा ड्रेसफोरखौ सोलायजोब्बाय गाइस लाइफआव माने बेफोरबायदि जायगायाव खनसेबाबो बेरायथारनांगौलै माने एक्सपिरियेन्स लानांगौ आरो ना बेबायदि जायगानि ना देमैल' मा खनसेल' बेलायथ' आरो हाजार बार बहुत बार बेरायबायनो थानांगौ एक्सपिरियेन्स लाबायनो थानांगौ माने ओमफ्राय दा मोनसे खोथा जाहैबाय दा इयाव जेसेबां सेंग्राफोर दुगैगासिनो ना गासिनाबो कन्डिसना मोनसेल' जे गासिनाबो बिदि जादों आरो ना दा बाय बे जायगाखौ बाय जों माने बे मामाजों थांनाया सेरापुन्जि मोनला सेरापुन्जिनिफ्राय जों दा सफैफिनबाय आरो ना जोंनि 7 सिस्टार एभ्रिथिं बेरायजोब्बाय जोङो नोंथांमोना नायबाय था जों जेनिफ्राय थांदोंमोन जों जेनिफ्राय थांदोंमोन जों सफैफिनबाय वाव सफैबाय जों जि जायगानिफ्राय थांदोंमोन बे जायगायावनो सफैफिनबाय नोंथांमोना जि भिडिअखौ आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गोसो गोथारै